खोरोमदाव थेंकिउ मा गाबखो हायलाय दाबो उन्दुवाखै गेमाव थाबाय बायनानैनो मानो गाबखो उन्दुवाखै गाबोन सानदे ना आदसा ओंखायनो गाबोन बन्द' आरो खामानिया ना थेंकिउ आंनि लोगो सफैनो हानायनि थाखाय गोजोननाय थाबाय अन थेंकिउ अन थेंकिउ औ मा गाबबाय थाखोरा खोरोमनो दुखु जादों आंहा मा दुखु जाखोरा खोरोमानो दुखुनो समाजना क्वालिटि खमायरा क्वालिटि दंखायो बायदिसिना दुखु जादोंनो दुखु जानाङा होनो अन थेंकिउ मा गाबबाय थाखो खोरोमदाव माखासेयालाय मानसिना मोदाय जाखो होनबा माथो खालामनो खोरोमदावा समांखे खोरोम मिनिबाय था थाम्फै हाबगोनलै
गोसोखौनो सुखुवाखै आं। मा जाखो बारा दुखु लानाङा। आरो गाहरबावबाय। माथो होनसै दे आं उन्दुनोसैलाय जाला मेगना।